नंगौ दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना थांनाय 2020 मायथाइनि दिनैनि खालार थामहिनबा 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा जे बिटिआर बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव दिनै जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो एसे जुनियायै देग्लाय जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कुमारिकाटा दख'रानि जि मावखुलि बे मावखुलिनि लांगोनायाव जोङो खुंफुंदों। देग्लायनि जि बिटिआर गोजोन गोरोबथानि फालिथायखौ एसे जुनिया होननायनि गुबै ओंथिया जाबाय देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोजोन गोरोबथायाव थानाय गासै दफाफोरखौ गोख्रैयैनो मावफुंनांगौनि थाखाय बा मावफुंनांगौनि थांखिजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम नैबे गोजोन गोरोबथा फालिनायनि गेजेरजों 10,000 पस्ट कार्डजों नरेन्द्र मदि बिथांनिसिम लाइजाम लिरहरनाय लोगोसेनो इमेलाव गासै 5,000 गासै 15,000 लाइजाम भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिजी बिथांनो दैथायहरनो नागिरदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा नुबोबाय थादों जे आथिखालनि भारतनि बिजेपि गभर्नमेन्टआ लाइजाम लिरनानै हरनाय बेखौ बिथांमोना एसे गोसो होनाय बा लाइजाम लिरगिरिफोरनो फिन हरनाय बा बिनि सायाव खामानि मावनाय बेखौ जोङो नुदों। दा ओंखायनो जोंहाबो मोनसे गोख्रों मोनसे हास्थायनाय दङ दिनै भारतनि गाहाय मन्त्रि बिथांमोननिसिम बा भारत सरकारनि बिबान थानाय मन्त्रि बिथांफोरनिसिम जे जोंनि जि आद्रा थानाय माखासे दफाफोर बे दफाखौ मावफुंनानै होनांगौ आरो बे थांखिजों जोङो पस्ट कार्डआव लेटार दैथायहरनाय आरो इमेलाव लेटार दैथायहरनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्लायाव जोङो पस्ट कार्ड 1,000 आरो इमेलाव 500 जोङो भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो दैथायहरगोन।